खुलुमबाय गिबियावनो बड'लेण्ड निउज 24निफ्राय नोंथांमोननो अननाय सिबिनायखौ जासिग्रोबाय। दुलाराय हादोरसायावनो दैबाना जादों। बुरलुंबुथुर दैमानि दैयाबो बांगासिनो दङ। दैमा दैसानि दैयाबो बांगासिनो, बेबायदिनो पुथिमारि दैमानि दैयाबो बांदों। पुथिमारि दैमानि माथावरिया बायनानै रङिया ओनसोलनि माखासे गामिफोरखौ लोमसावहोदों। जोंनि मोनसे रिपर्ट। आसामनि गुबुन गुबुन दैमा दैसानि दैया बांगासिनो दङ। पुथिमारि दैमानि माथावरिया बायनानै रङिया ओनसोलनि माखासे गामिफोरखौ लोमसावहोदों। रङिया ओनसोलनि हाजिरापारा, उत्तर हाजिरापारा, फामुसुबा, बौग्रिबारि, सिनिमारि, लाहापारा, थेपारगाव आरो ओनसोलनि गोबां गामिफोरा पुथिमारि दैमानि बान्दो बायनायनि जाहोनाव लोमसावदों। न' बां, लामा सामा लोमसावदों। बोसोरफ्रोमबो पुथिमारि दैमानि दैया लोमसावनानै रङिया ओनसोलनि खाथि खाला गामिफोरखौ लोमसावनानै दैबाना जाहोयो। बारासो जादों बालाखौ दाहारा। रादाबखौ दैथायहरदोंमोन रङिया दारखुसिनिफ्राय सानसुमा बर'आ। रादाबा एसेनोसै। नोंथांमोना बड'लेण्ड निउज 24खौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम आरो शेयार खालामनो बावा।